Mai segitu bagus. Ang bobe जायगायावथो मोनफैखो माथो लामाबो मोनथिला. आयु आयु. आयु गैलालै बे बाराव जाथारसिगोन नामा आंखौ. आंनि उनथिं आंखौ खिथु खिथु खालामगासिनो दे. नायबासो हामगोन ना नायालासे थाबासो हामगोन. लासै नायनोसै र'. माथो फोथायनो गैया. साला हौवासो जाखोना हिनजावसो जाखो बे आंखौ सिगिबाय थानाया. रागा जोंदोंबा हा सुनानै हाग्राबारिखौनो लोमस्रावजोबगोन आं. ओइ साला भुत हिम्मत दङब्ला फै आंनि मोखांजों मोखां नांलायनोबा. बेयाव आंखौ उनथिंनिफ्राय सिगिबाय थानाङा साला दरपक. मा कादुत पिया है तो आ जाओ साला दरपक. सिगिनो फैदों उनथिंनिफ्राय. आया साला मारिलाय. साला सुdah फैबाय माथो आंना गोरोन्थि जाबाय लिंहरनाया. आयु माइ सिगिलु बालुबाय. माइ सिगिलु बालु सिमांलै थुइ थुइ थुइ. थैनाय बायदिसो मोनदोंमोन. ओम हिं क्लिं क्लिं फोदसे आंबो मोनथों हिनजाव सासे. ओम हिं क्लिं क्लिं फोदनै आंबो मोनथों हिनजाव सानै. बुं फिसा नोंहा मा जादों? नैबे आलु बाबा थासान्दियाव नोङो जेबो जिंगासिनो नाङा. बाबा हर गेजेर समाव उन्दुब्लाथाय सानफ्रोमबो सिमाङाव सिख्लाफोरा आंखौ गावसोरनि थाफ्लायाव खुदुमनो होबाय थाग्रा नुग्रा जालांदों. मा जादोंथाय सानफ्रोमबो बेखौल'सो नुबाय थाग्रा जादों. माब्लाबाथ' खिथुनि खिखौनो मोनजालायदों. आरो बिसोरो आंखौ गावसोरनि थाफ्लायाव खुदुम होखांनानै होसो होसो जानो नागिरबाय थायो. जेन थेनसो सिरि मोननानै बासायबाय थादों आं. बुजिबाय फिसा आं बुजिबाय. नोङो सानफ्रोमबो फरायनाय समाव फरायनायखौ गारनानै सिख्लाफोरखौ गोसोखांबाय थानायनि थाखायनो बेबायदि सिमाङा नुग्रा जालांदों. आरो फरायनाय समाव सिख्लाफोरखौ गोसोखांबाय थानायनि थाखायनो फरायनाय सिख्ला मोदायानो हमथारदों. मा फरायनाय सिख्ला मोदाय? फरायनाय सिख्ला मोदायालाय सोरथो जाखो? बेखौनो मिथिया नों फिसा? बै सरासति बिमाया बेखौनो फरायनाय सिख्ला मोदाय होनना बुङो. नंगौ नामा? आंबो बावदोंसो. बे सरासति बिमायानो नोंखौ सानफ्रोमबो फरायबाय थानाय समाव गुबुन सिख्लाफोरखौ गोसोखांबाय थानायनि थाखायनो नोंखौ हमथारदों. बाबा दा बेनि राहाया मा? आंनो थाबैनो राहा होदो. जाहाथे आरो दिनैनिफ्राय हर-हराव बेबायदि सिमां नुवा. बे सिमांखौ बन्द खालामना होदो बाबा. ओम क्लिं क्लिं फोदसे नोंसा आफानि दारिया दायसे. दा बेनि राहाया मोनसेल'. नोङो हर-हराव फरायनायखौ बांद्राय खालामनांगोन. माने 12ता 1तायालासे नोङो फरायनांसिगोन. अब्लानो बे नोंनि गाज्रि सिमां नुनाया अट'मेटिकेलि हारसिंनो बन्द जागोन फिसा. नंगौ नामा? आं जोबोद गोजोनबाय बाबा. र' फिसा आं नोंनि थाखाय मोननैसो मोन्थोर आवरायना होनि. आं जा बुङो नोंबो बेखौनो बुंफालांदो. जागोन बाबा दे आवरायदो मन्त्रआ. हे सिख्ला मोदाय, हे सिख्ला मोदाय, आं सिख्लाफोरखौ गोसो थोनायखौ दिनैनिफ्राय गारसिगोन आरो सिख्लाफोरखौ बिमा महरै नोजोर होगोन आंनि सेरजों समायना सिख्लाफोर थांब्लाबो आं नायथारला। हे आलु बाबाया आंनि थाखाय मा मन्त्र रायसनना होखो बेलाय? आंनि खाथिजा समायना सिख्लाफोर थांब्लाबो नायनो मोनाब्ला मा जागोनलै? हामगोनालाय बिदि सिख्ला मोदायनि सिगाङाव बुंना लानानै माब्लाबा नायना लानानै सिख्ला मोदायजोंसो हमफिनजागोन माथो। मा सानदो फिसा? जेबो सानाखै बाबा। मन्त्रआ जोब्बाय फिसा। नोङो नैबे आलु दरनैखौ लानानै थांदो आरो बे आलु दरनैखौ नोङो जानजियाव गाननानै लाबाय था सानफ्रोमबो।
जागोन बाबा बे आलु दरनैखौ जानजिनि उनथिं गाननांगोन ना सिगांथिं गाननांगोन बाबा बे आलु दरनैखौ जानजिनि सिगांथिं गानना ला फिसा अब्लानो नोंखौ रावबो मोदाया हमनो हानाय नंला नों थांनो हासिगोन फिसा जय आलु बाबा की जय आलु बाबा की जय आलु बाबा की